बर'नि जत्थ' नेरसोनफोर दं जोहोलावजोफोरनि बे गासैखौबो फोजोबनो दंस' खालामजोबनो एनडिएआ मोनसे गोदान थांखि लादों। दिनैनि भिडिअ'आ जोबोद इम्परटेन्ट बेसिकेलि बर' कमिउनिटिफोरनि थाखाय आरो चिराङावहाय रि-इलेक्सन जानो थांगासिनो दं। स' बेनि सिगां नैबे मानाव गेदेर बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ मा बुंदों बेखौ नायनानै लाबाय। যাব দিওঁ তেতিয়াহ'লে তেওঁৰ মান সন্মানটো আমি কেনেকৈ ৰক্ষা কৰিব পাৰিম, কেনেকৈ থাকিব? অস্তিত্ব যদি ইয়াত নাথাকে তেতিয়াহ'লে তেওঁক আমাৰ পিতামহক যদি আমি শ্ৰদ্ধা জনাব লাগে। আমাৰ আহি থকা জেনেৰেশ্যনে আমাৰ সময়ৰ যিসকল লিডাৰ তেওঁলোকক কেনেকৈ শ্ৰদ্ধা কৰিব? গতিকে আমাৰ পিতামহৰ যিটো স্মৃতি সেই স্মৃতিক আমি ইয়াত ৰক্ষা কৰিবৰ কাৰণে আমি চেষ্টা চলাইছোঁ। আমি মেডিকেল কলেজখন আন্দোলনৰ বিনিময়ত আমি পাইছোঁ, যি পাইছোঁ এনেই পোৱা নাই। আমাৰ মাননীয় তৰুণ গগৈ ছাৰৰ দিনতে এই মেডিকেল কলেজটো স্থাপন কৰা হৈছে, এতিয়া নহয়। গতিকে মেডিকেল কলেজ হ'ব লাগে, ষ্টেণ্ডাৰ্ড ৰূপত মানে চলিব লাগে এই চিভিল হস্পিটেলটো। ইয়াৰ যিটো ষ্টেণ্ডাৰ্ড সেই ষ্টেণ্ডাৰ্ডটো আগৰ নিচিনা থাকিব লাগে। भिडिअ क्लिप्सआव नुनो मोनबाय आरएनबि सिभिल हस्पिटालखौ जाय बर'नि नेरसोन रुपनाथ ब्रह्म बिथां सारनि नामाव दं, बर'नि सासे जोहोलाव। बेनि जे हस्पिटाल नामाव बेखौ मेडिकेल हस्पिटालाव शिफ्टेड खालामनो नागिरदों। दा अब्ला जोंनि माखासे बे ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि सुख दुखजों सोमोन्दो गोनां बे हस्पिटालखौ बेबादि लांनो नागिरनाया आरो बेवहाय गोजौनिफ्राय अर्डार फैदों होननाया, गोजौआ बबे? बिजेपि सरकार आसाम सुकुनि मामानि सरकार। दा बेवहाय बुंनांगौ खोथाया बेनो, बे मोनसे रुपनाथ ब्रह्मआ बर'नि सासे जोहोलाव हिसाबै नेरसोन दङ। जुग जुग उननि इयुन जोलैफ्रा बिथांखौ मिथिनांगोन, बिथांनि गुनखौ लानांगोन। बे हिसाबै नेरसोन हिसाबै दङमोन। दा बेखौनो बोखारनानै मेडिकेल कलेजाव लांनो नागिरब्ला जों दुखु मोनगोन बर' रायजो राजाफ्रा। दा बेवहाय मोनसे खोथाखौ गोसो होनो गोनां बाथ्राया बेनो जे गासिखौबो हस्पिटालखौ लाङाबाबो माखासे मेन जे बिफान दङ बेफोरखौ लांगोन। जेब्लाबो मोजां बिफाना रुपनाथ ब्रह्म क'क्राझार हस्पिटालाव जेब्ला गैला अब्ला बेयाव सोर थाङो? दा बेबादि लाइनजों बिजेपिआ एनडिएआ बे हस्पिटालखौ जिन्दा लास गोथाङै गोथै रावबो थांना नालाय बेबादि खालामनो नागिरदों। दा अब्ला बिनि हेंथायै जोङो आवाज दैखोनांगोन, राव होनांगोन। मा प्रमिला रानी ब्रह्मल' बर'नि मैखोम दैदेनगिरि कमिटमेन्टजों फैनाय रिभलिउसनारिस्ट बिथांमोन आन्दलन खालामनांगोन जाहाथे बेयावनो थायो। मेडिकेल कलेज बेयाव थागोन, बिनि थाखाय एक्सट्रा आरो नैबे एक्सट्रा मेडिकेल कलेजाबो थागोन। बेवहाय गोबां सुबिदा जानाखि डिमान्डआव दंमोन बे फैनांगोन आरो नैबे क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालाबो थानांगोन। दा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिपेन बर' सार बुंनाय खोथाखौ आङो गोसोखांदों। दिपेन बर' सारा बुंदों, जोङो राजनितिकनि सार्थ'आव एनडिएखौ सापर्ट होआखै, हारिनि सार्थ'आवसो एनडिएखौ। दा दिनै बिजेपि सरकारा एनडिएआ जायगायाव नुबायना लगे। दा अब्ला हारिनि सार्थ'आव एनडिएखौ सापर्ट होदोंबा हारिनि सार्थ'आव नोंथांमोना दिपेन बर' सार दुलाराय बर' फरायसा आफादा दा बर्थमानाव मा स्टेप लायो? बे सिभिल हस्पिटाल सोलायनायनि सायाव मा राव ओंखारो? हारिनि सार्थ'आव एनडिएखौ होदों नालाय, हारिनि सार्थ'आव मा राव ओंखारो? होबथानायनि माबा मोनसे खोथा ओंखारोना ओंखारा बेखौ नेनोसै। लोगोसे चिराङाव सिडली कनस्टिटुवेन्सियाव जयन्त बसुमतारी सारा लकसभानि एमपि जाबाय जेला बिथांनि जायगायाव एमएलएआ लांदां जानानै थाबाय। बेवहाय मोनसे रि-इलेक्सन जासिगोन थाबैनो। दा बेवहाय
आसा खालामदों रायजोजों पाब्लिकफोरजों सोमोन्दो गोनां मोजां दैदेनगिरियानो देरहानो हागोन। रायजोफोरनि पाब्लिकफोरनि गांनाय उखैनाय सुफुंग्रा हारिनि स्वार्थआव खामानि मावग्रा व्यक्तियानो देरहागोन होननानै आसा खालामदों। बे हस्पिटाल सोलायनायनि सायाव मा सानो कमेन्ट्सआव लिरनानै हरबानो जाबाय।